Welcome back to my another vlog. नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय थाहरबाय। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय आं दिनैयो नोंथांमोननो जोंहानि बारिनि मोननैसो क्लिप्स दिन्थिलांनि। नैबे न' खाथिनि बारि आरो बेयाव माखासे मैगं गायदों न' खाथियावनो नांजाबनायावनो। ओमफ्राय बेनि मोननैसो दिन्थिलांनि ओमफ्राय लोगोसेयैनो माखासे जोंहानि बारियाव मा मैगं मोनो आं बेखौ नोंथांमोननो खिन्थालांगोन। बे भिडिअ जस्ट मोनसे फिसा भिडिअ आरोना उनावहाय आङो एकदम गुवारै लाबोगोन। दा बियो जस्ट मोनसे फिसा क्लिप्स लाबोदों आङो। जोंहा बिहावसोआ गायनाय। बियो जाहैबाय जोंहानि बारिनि अर्गेनिक मैगं। नोंथांमोननो दिन्थिलांनि आङो मा मैगं दङ नोंथांमोना नायलांबाय था। नैबे जाहैबाय भिन्दि, नैबे मैथा, नैबेयो फानलु, बे गोसोम फानलु, ओमफ्रायो नैबे बानलु बोरदोन, ओमफ्राय नैबे जाहैबाय सबाय बिमा बा लेस्रा, ओमफ्राय जिंखा, ओमफ्राय नैबे जाहैबाय फोरला, बियो गोलाव जादबो दं ओमफ्राय गुसुं जादबो दङ, ओमफ्राय नैबेयो जोसा फोरला, बियो फोरला एबा माने भलबो होनो जोङो। ओमफ्राय नैबेयो जाहैबाय बिन, मानलाग्रा बिन, ओमफ्रायो फान्थाव, जोगोनार, दाङा, आलु, जुखाम, खांख्रिखला, केरेला, ओमफ्राय नैबेयो लाइ, सजना, थाइबें। बे गासिबो जोंहानि बारिनि मैगं, जोंहा बिहावसोआ मावनाय फुरा अर्गेनिक आरो न'नि बारिनि। नै खनसे आरोबाव दिन्थिबावनोसै आं मोजाङै। जों दा बेखौ जोंहानि नैबे सिमला, जोंनि बे पाठशाला सिमला बे गामिनि न'नि बारिनिफ्राय दा जोङो बेखौ क'क्राझाराव लाना थांगोन आरो गासिखौबो। बायनांथ'लायनाय नंला जोंहा साननैसो एकदम फुरा न'नि मैगंखौ जासिगोन आरो जोङो। सिगाङाव मोनसे खिथाबाय आङो, ओमफ्राय दानिया खेबसेनो जमा दोनजोबजोब्बाय आङो जायखौ लांगोन। ओमफ्राय माखासे दंबावो, माखासे मैगं दंबावो जायफोरखौ माने खानाय जायाखै आरोना, जेरैहाय थालिर, मोदोमफुल, ओमफ्रायो बिदिनो फाथो, बेफोरखौ खाफानाय जायासै। बेखौ उनाव लांसिगोन। दा बेखिनिखौनो लानानै थांग्रोसिगोन जोङो। जा बुरजा जाखाबाय। जोगोनाराबो दंबावोसो बेयाव, दा थाइसेल' दोनदो होनलाय। लांगोन जोङो 6थासो जोगोनारखौबो, जाख'नोनो हालायनाय नंला। सिनायलानो मोनाबायना।